खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ मोनसेया गाज्रि खबर आरो मोनसेया मोजां खबर आरोना। गाज्रि खबरानो जाहैबाय जोंना बाबाना हाथाया आरोना दाखालिनिफ्रायनो साबाय थानानै माने नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जुदि दैलि नायोबा मिन्थिखागोन खेबसे माने बोसोरसेसो जाबाय खोमा, बोसोरसे नङाबा 8 मासो जाबाय आङो आंनि हासबेन्डखौ लांदोंमोन ना हाथाइनि प्रब्लेम जानायाव पाठसालायावहा। बेबायदिनो सेम माने जोंनि बाबानावबो हाथाइनि प्रब्लेम जादों आरोना, हाथाइ सानाय। ओमफ्राय दा माने साबाय थादोंनो ओमफ्राय जोंबो माने इसेल' सादों होननायखाय बारा एसे थाल लायाखैमोन आरोना। ओमफ्राय दाथ' एकदम बारा जाथारबाय सानाया। ओमफ्राय दा उपाय गैया, दिनैहाय माने थिनहरथारबाय जोङो, गावबो थांबाय ओमफ्राय जोंबो थिनहरबाय। दा जोंहा न'आव रावबो गैया, जोङो आंनि हासबेन्डजों आंजों दङ। ओमफ्राय गरमबाबो दा जोङो दिनैहाय माने सानजौफुनि ओंखाम जायाखैनो आरोना दाबो, नै दा टाइमा 2टायानो जानोसै। ओमफ्राय जोङो दिनैहाय खान्थाल जानो नागिरदों आरोना हासबेन्डजों आंजों। ओमफ्राय बिदिनो आइमोना जानाय समाव माब्लाबा जों थाया आरो जों जमा थानाय समाव माब्लाबा आइमोना थाया, बिदिनो टाइमफोरा मिलाया आरोना। बिनि थाखायनो जमा जानाय जायाखैमोन। ओमफ्राय दिनैहाय नै हासबेन्डबो दङ आंबो दङ। ओमफ्राय खान्थालखौनो थाइसे हाननोसै होनना दायो हासबेन्डआ हाननो नागिरदों आरोना। स' नोंथांमोना नायलांबाय थादो आरो मोजां खबरखौ आं खोन्थागासिनो, खान्थालखौ जानानै लाग्रोनि ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना भिडिअखौ जोबजासिम, होमब्लानो मिथिगोन मोजां खबरखौबो। स' नायलांबाय थादो नोंथांमोना। नै दानबाय, दायो बस्था बनानै लाखाबाय आथा नाङि बायदि। न'नि खान्थाल गोथां दिनैसो जानोसै, आमथिसुवायाव जानायानो खोमा ना? ओमफ्राय दिनैसो। नों जायाखैना? जों गुवाहाटियाव थांदोंमोन ना, बेयाव जानायानो। ओमफ्राय दिनैसो जमा जानो मोनसिगोन हौवा हिन्जाव। गाहायनिखौनो हानदोंना नोङो? दानखाव हाननो लाबोखाबाय। नङा दे, ओइ सेवनायसो नामा? अ सेवनाय नङा, ओरैनो सायाव बिगुरा माबा दे दानखावबासो गम मोनगोन। दानखावनाय दोनै दे, दानखाव गेजेराव। आयौ मोजाङानो ना? जानोसै संख्रि फानलु पुरा थुफ्लेनानै। बानलु सिब्र' मोननांगौमोन। बानलु सिब्र' जायो इदिसोनो। दे फिसा फिसा हाखावदो। खान्थाल जाबा जानांगोन। लोमफ्रुजोबलायबाय मानसियानो खान्थाल दाननानै। जानायनि बारि दायो जाबाय नै। संख्रै बानलुआ जि गोसाखा बेयो, थाइनैल' लादों ओंखायनो। आयु आं दासो जायांदों नालाय बोरै होनदों आयु। बोरै आं आसिम लिंनांगौ नोंबो मोनसे जायो बिदि मोनसे जाग्रोलायनाय गैया। मेगन सालायो माबा जाग्रोबाबो। बानलुआ देन्जारथार। जानो आलुआ मेगन सागोन बावबा। ओइ माबा खोलैबायसो। बेयाव गोदैखाना र' आंखौ लेमनो होदों ना, लेमनि आं बेखौ जाग्रोनोसो। हौवाया लेमनायखौ हिन्जावा जानो लुगैयोना, ओमफ्राय नों मानो मेगन सायो आंखो? आंबो होमबा नों लेमनायखौ जानो लुगैयो। मोनजागोन ना? आंखौ लेमिनि दाय जागासिनो, लेमनोसै आङो। नै गावहा लेमखांबाय बेखिनि। बांद्राय जानो हाखानायबो नङा, गरम ना। खिन्थु खान्थाला मार टेस्टिखा जोंहाना। बोरैबा जानायसोनि इसे जाग्रोना होनायो। ओइखौ हरलाय, आं मोनसौला माथो। आयु आखायाव आथा नांजोबसिगोन।
आजारि जानो लुगैयो नोंनि सायाव आजादि जानो सानबाय आङो लेमालासिनो ओमफ्राय माबा लेमिनि मेगन सालायथारो आंखो फटाफट लां फटाफट जानो लुगैथारबाय नामा नाखाय साला जानो लुगैबायबा जा आं लेमसै संख्रि लगायनायखौ जा मा सायाव लों थिंजा लेमनांगौना लेमनांला माथो गैलानो माखौ लेमनो दांखो आंखौ दानो नांला एसे बुरजा जानो हानाय नङाना नै दंबावो ओइ नांबावो खोमा बेखिनियानो जासिगोन जोंना नै जानोसै जोंहा बेखिनिखौ जागोन दे बेखिनि जाद' दे आंहा माबा माबि रायलायनांगौ आरोबाव रायलायबाय था नङा जानानै लाग्रोनो मोजां खबरखौ रायलायनोसै नों माबा मोनसे बुंदो नोंखौ आं खिन्थु जानायावल' बेस्थ' दे नोंखौ मालाय गुमैखौ जेबो रायलायनो चान्सआनो होआ होनना बुंबाय थायो मानसिफोरा ओंखायनो नोंबो रायलायदो दिनैहाय र' जाग्रोनो आं रायलायनो जानायावल' बेस्थ' बाबाखौ फन खालामनि र' फैबायना फैयाखै खैथा जाखो दुथा जाबाय फैबाय खोमा दालागै मानसि बुरजा जाबाथाय ओंखायसो माने माथो फनखौनो हमा डाक्टर न'आव भितराव दं दासो हाबैदों खोमा दुथासोआवसो मानसिया बिराद जायोना दा जाखांबा हरसिगोन आं खनसेबाव जाहासि मा नायोलै ओरैनो मिसिना जानांगौ होनना सानदों मोजां नङा आरो इयो खान्थाल बेगरखौसो दौदों नै खान्थालखौ खोनसे लानानै फालतुनो नोंसिना गुमैया बिराद फालतुखा आंहालाय मोजां दौदों खोमा साननानै हासुलायनाय आंलाय मोजांखौनो होदों नै माबा बया नामा दहायनिया एबार जा गारामायाव मोनबा मा जागोन देलाय नों नांथाना थागोन माथो आंलाय जाला आं अयथासार गरम मोनो खान्थाल जाबाथाय गरमसो जानोसो नांगौलै दुगैबाबो दानो दुगैफिनबाय थानो लुगैगोन आं एसे खाथियाव लाबोनो केमेराखौ ना आयौ आंना मबाइलाव खान्थालनि माबाया नांबाय नालाय नांथो दे ओमफ्रायो मोजां खबरानो जाहैबाय बांसिनानो नोंथांमोना मिन्थिखादों आरो गोबाङानो आंखौ बुंहरगासिनो आरो आब' कंग्रेचुलेसन्स बिदि आरोना माने फाइनालि 2 इयार्स जानायनि उनावबाबो आङो माने 2 इयार्स जाबायमोन आरोना ओमफ्राय 30K जाबाय नोंथांमोननि अननायाव जोंनि फेमिलिया 30K जाबाय आरोना बिराद गोजोननाय मोन्दों आङो माला 30K जागोन सानगासिनो दंमोन आङो ओमफ्राय फुंनिफ्रायनो नोंथांमोना आगैमोना बुहुदानो आंखौ बुंहरगासिनो हरनिफ्रायनो आरोना हरावनो 30K जादों नालाय दिनै हरावनो आं भिडिअ होखांनायनि उनावनो 30K जादों दिनै हराव ओमफ्राय बयबो बुंहरगासिनो आगै आब' जानायमोन आंनि कंग्रेचुलेसन्स आगै 30K जानायनि कंग्रेचुलेसन्स आब' 30K जानायनि बिदि होननानै माने बिरादनो मोजां कमेन्ट हरदों आरो आंखौ आरोबाव जौगानो हाबावथों बेबायदिनो होननानै स' बिथांमोन बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ जासिहरबाय थेंक इउ स' माच बेबायदिनो आं जाहाथे नोंथांमोननि गेजेराव मोजां भिडिअ लाबोनानै नोंथांमोननि सिगाङाव लाबोबाय थानो हायो बिनि थाखाय नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामलांबाय था जेसेबां हायो एसेबां जों मोजां व्लग लाबोनो नाजाबाय थागोन ना स' नोंथांमोनाबो सापर्ट खालामनांगोन बिनि थाखाय आरो जोङो जानुवारिसोआलागि
मोजां जायगा आरोना आसामनि बाहेरावहा थांनो साननानै दङ खिन्थु जुदि सम आरो थाखा फैसाजों मिलायहैयोबाथाय आं पुरा खुला-खुलि बुंबाय आरोना जुदि रांफोरजों मिलायहैबाथाय जोङो थांनो होननानै सानगासिनो आरो बोराय बुरि सानैजों प्लानिं खालामगासिनो स' नोंथांमोना नुनो मोनगोनबो जानो हानाय गोदान बोसोराव जानुवारियाव माने जों गुबुन जायगायाव बेरायनो थांनाय आंथ' बेबायदि थांफेराखै मालाबाबो आसामनि बाहेरायाव दिनैसिम थांफेराखै आङो थांबा बिदिनो जोंनि मादैमोननाव गुवाहाटीयाव थांनाय जायो आङो क'क्राझारखौनो नुबावाखैमोन हाजबेन्डजों थांनाय एबारनि बोसोराव नङा थांनाय बोसोराव हाजबेन्डजों आरो जोंनि पुरा आगैमोनबो थांदोंमोन नालाय जोंहा मादैनि फिसालामोन आगै मटुमोन थांदोंमोन नालाय बावखुंग्रियाव क'क्राझाराव बेनो फार्स्ट टाइम आरोना आंना ओमफ्राय चिराङाव नै दाखालि बय आब'मोननाव थांदों बेनो बाखि आं जेरावबो बेबायदि थांफेरनो मोनाखै आरोना आसामनि जायगाखौनो गिदिंजोबनो मोनाखै आं जेसेखिनि दङ मोजां जायगा जोंनावबो गिदिंजोबनो मोनाखै आरोना ओमफ्राय एबार दा सानदों थांनो होननानै नोंथांमोना बे समसिम नेनानै थादो आरोना जुदि इसोरा अनोबा नोंथांमोननि अननाय मोनबाय थाबा जोङो निस्सय थांथारनो नाजागोन आरोना नाजाथारगोन जोंनि जेबो नायनो गोसो थांनो गोसो जायगा बेरायनो ओमफ्राय नोंथांमोननोबो देखायसिगोन जों थांबाय जिहेतु नोंथांमोननोबो देखायखासिगोन जिहेतु आं सासे इउटुबारानो जाहैबाय नालाय भिडिअ बानायग्रा स' नोंथांमोनाबो नुगोन आरोना जों थांबा ओंखायनो नोंथांमोना जेसेबां हायो जोंखौ सापर्ट खालाम थाबनो आरो 50K खालामना होनो नाजा आरोना नोंथांमोना जेसेबांखिनि नायगासिनो दङ दायो ओरैनो नायनानै थानाङा आरोना मोजां मोनबाबो नाय मोनाबाबो नाय मोजां मोनाबाबो नायनानै मोजां मोनाबाबो नायनानै लाइक खालामना गालांबानो जाबाय आरोना गाज्रि कमेन्टल' खालामनाङा बिराद दुखु मोनो नङाबा स' बेनो आं दिनै 30K जानायखाय बिराद गोजोननाय मोन्दों गोसोनिफ्राय नों माबायदि मोन्दों गोजोननाय मोनदों थेंक इउ स' माच औ बयनिसिमबो नोंथांमोननिसिम ओमफ्राय आरो नोंखौबो होनांगोन आं थेंक इउ मानो होनना बुङोब्ला आं सिगांनिफ्रायनो बुंखाबाय थायो आंनाव बेफोरबायदि इउटुब चेनेल खुलिनाय सालायनायनि जेबो नलेज गैयामोन आरोना बे नङामोनबाथ' आङो नोंथांमोननि सिगाङाव नुजानोबो हानाय नङामोन आरो नोंथांमोना जि सासे सानै दायो आंखौ सिनायो लामाफोराव नुबा माथो होयो बेनि थाखायसो आरोना नङाबाथ' रावबो सिनायनाय नङामोन आङो जेबो नलेज गैखायामोन आरोना आंनाव खुलिनायनि नलेज खिन्थु इउटुब सालायनायनि नलेज आइनाव दं आयौ थेंक इउ स' बेखिनियानो आरोना बिराद गोजोननाय मोन्दों आं 30K जाबाय जोंनि फेमिलिया स' बेनो आरो मोजां खबराना खिन्थु मोनसे गाज्रि खबराथ' आं सिगाङावनो खोन्थाखाबाय जोंना बाबाया हाथाइनि एसे प्रब्लेम जादों थाबैनो हामगोनखौ आसा खालामबाय दा मिन्थिसिगोन दा फैबासो मा रिजाल्टआ मा ओंखारो बेनो दिनैना भिडिअआ थेंक इउ स' माच आरोबाव खनसे गोसो गोरबोनिफ्राय 30K खालामना होनायनि थाखाय स' बेखिनियानो बाय बाय थेंक इउ स' माच बाय बाय बयनिसिमबो